हाय हेलो खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो बे समाव आंबो दासान्दि मोजाङानो दंथ'यो दा दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदोङो आंल' नङा आंदों सासे दंबावो बिथाङा हनै जोङो माने हाखरावहाय नानि आदार होनो नागिरदों बिथाङा होनोसै नै बस्तायाव लाखादों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था नाफोराहै माबायदि आदार जायो दिनैहाय आंबो नायगोन नोंथांमोनाबो पुरा प्रुफ नायनो हागोन आरो नाफोरा बेसेबां देरदों बिथांनि आदार होनायावनो नुगोन जोङो नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ आरो आंबो नायलांगोन नायलांबाय था नोंथांमोना हनै हाबबाय बिथाङा ओइलाय लुबाय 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 ओइया आदार होबाय बेनो गोलैनाया आदारा बेनिफ्राय नाय नाफोरा दसे उनाव माबायदि जागोन नायनोबा ना ओइ द्र गोलैगोन आंसो ना आदार जानाय नोंथांमोना नायनो हागोन सिरि सिरि था सुब सिरि सिरि था दै होनाय पुरा जापमारि जागासिनो दं मा होनगोन बेखौ पुरा बारै जागासिनो दं गोलैलै आदारा बेनो नुबाय नोंथांमोना नुगासिनो दङ ना नुगासिनो दङ नायलांबाय था नोंथांमोना बरिया जायोना बरिया बारा देराखै नाया ग्रास कापआहै 3 किल'सो जागोन बारा जानाय नङा 3 किल' बेनिफ्राय आरो बम्बाइ प्लेटखौ गोजा नुबाय थादों बाराद्राय मोजां नुवाखै ग्रास कापआ साइड मानबाय नाखौ नुदों आरो नुगासिनो दङ नोंथांमोना माबायदि आदार जादों आरो फुख्रिया बेलाय बेसेनि गिदिर बे नुनाया बेसेनि गिदिर फुख्रि बे फार बेथिं गालाय नायला ना सारा फुख्रिया पुरा फुख्रि बम बेनो फुख्रिया पुरा मस्त गिदिर फुख्रि ओमफ्राय बे खनासेल' आदार होबाय थादो बेलेग साइडथिंनिफ्रायबो बे आदारखौहाय होनो थाखाय आवगायबोदो नै बेलाय बे साइडथिंनिफ्रायबो होनोसै आदारखौ नायना ला आदारा सिङाव मा आदारलै नायनाय गासै र' बेनो आदारा पुरा जायो नाफोरा देन्जार काप मारिखायो बेनिफ्राय नाय इलाय आदारखौ होनोसै पुरा रेडि हाखरा नै बेलाय बेसेनि गिदिर पुरा Ini luna orang tuh, yuk, hah? Nggak, mbak sih sana ikut boleh. Ya baru kita sih kan, nah, bas. Tuh pura deh, badung puna langgaran, dia bos tasih main jebai, ada naudong bola berani. Ayah, hai dina, setting lagi play berani. Tuh dosen noha,
बेखिनि एरिया पुरा ना धुवायनाय जागोन नायबाय नोंथांमोना दाथ' दैया दलद थादों माने बे दैखौ खारना हरदों आखाइजों बेनिफ्राय दसे उनाव नाय ओरैबायदि नाया थुख्लाय फैगोन बे एरियायाव पुरा देन्जार जागोन नोंथांमोना नाय बेवहाय दा दैयाहाय बर्तमान लोरिथ'वाखै खिन्थु बाहाय गोजान गोजानाव लोरिबोगासिनो दं माने नाफोरा हयथ' फायबोदो आरोना नाफोरा फायबोदो ओइलाय ओइ नुहुरदों ना नाफोरा पुरा फायबोदो लाखै लाखै फाय आदार जाफाय पुरा आदार जाफाय फाय आदार जाफाय ओइ बिथिंना गैला पुरा दानि होनाया ओइ बे नुहुरनाया बे फाराव होदोंमोन थारमाने बे मेटका खाथियाव होदोंमोन ओइ बे मेटका नुहुरदों ना बे मेटका खाथियाव होदोंमोन ओमफ्राय दायो बे साइथिंगालि फैबाय बेनिफ्राय बैलाय टुप्लायनाय नुदों ना बे टुप्लायनायफोरा बेफोरनो आरोना दा बिथिंबो नुगोन नोंथांमोना खाथियावबो नुगोन दसे उनाव बेखिनियाव माहाय मासे टुप्लायना थांबाय माने फायनानै सोरबा काप फुवाखौ सिनानै माने अरनानै आदारखौ अरनानै काप अरनानै थांखनफिनो ओमफ्राय दैया टुप्लायनानै बरिया माबा जालाङो आरोना मासे जानानै थांलायबाय खोरै ओइलाय मानै टुप्लायबाय फैगासिनो दं बेलाय नुदों ना पुरा हैया नुबायना पुरा टुप्लायगासिनो मावगासिनो दं नाय नेबाय था खोरै नेबाय था खोरै ने खोरै ने हैया नुबायना बेलाय टुप्लायना थांलायबाय ओइथिंबो जादों बेखिनियाव टुप्लायगासिनो दं नुगासिनो दं थ' लोगोफोर आं नोंथांमोननो माबायदियै हाखराव माने दाना होनानै आदारफोरखौ माबायदि नाया जायो बेखौहाय नोंथांमोननो एसे दिन्थिनो सेस्था खालामबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरो नै हाखराव माने नाफोरा दैखौ दलद दोनाखैनो माने प्राय दै लरायगासिनो दङ माने आदार होनायखौ जागासिनो दं फिनिसिं खालामगासिनो दङ ओमफ्राय होमबासो देरगोनथ' नङा होमबा आदार होबासो देरगोन आदार होआबा मादि देरगोन थ' जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां थ' दिनैनि थाखाय बेखिनियानो जै बर' हारिनि जै बा